जिसुआ समफ्रामारिखौथ' आं मिथिगौ, उन्दैनिफ्रायनो मिथिगौ। बिनि सायाव आं बुंनांगौआ माने लाइसिंसिंनि बाथ्रा जागोन। आं बेखौ बुङा। बे मा मावो मावा, ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों, बे गावनि खोथा। खिन्थु सैथोथाया मा, मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया, गावहा मा खालामो खालामबाय थादों। आं बेनि सायाव जेबो बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय। दिनैहाय 13 नम्बर चिरां बेवहाय मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम जादों। बेहाय गोबां जों बुंनो थाङो आंनि लिस्टआव 2250 आरो माखासेखौ जों मिथियाखै। थारमाने जयनिंआ एसे हल समुस्थियैनो होनजासै दायो। थारमाने जों मिथिनो मोनबाय आरो दिनैहाय जोङो बे फार्स्ट एटेम्प्ट, माने जों जास्ट टेस्ट खालामदोंमोन। थारमाने दिनैहाय जोङो गोबां दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा दिनै जइन जाफैबाय। आं बिथांमोनखौ गोसो गोथारै वेलकाम खालामो आरो बरायो। बेयो जोंनि मोनसे पजिटिभ साइन। आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जोंहा मोनसे दंबायो, जोंहा हिडेन माखासे पलिसि दङ। दा बेफोरजों लोगोसे बबावबा 100 जन बबावबा 200 जन बेबायदिया कन्टिनिउवास बेयो सोलिलांबाय थासिगोन। बेनिखायनो दिनैहाय चिफ सारखौ फैनानै दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां जोंनि गेजेराव मेसेज होलांबाय, जेनाखि जोंनि ओनसोलाव गोजाम इस्यु, बे इस्युसफोरखौ दिनैहाय बिथाङा अननानै बा खोनासंनानै दिनैहाय मावफुंनायनि खोथा होलांबाय। रायजो राजा जोबोद मोजां मोनदों। दिनै बे जयनिंनि गेजेरजों जों मोनसे ब्लेसिंखौ जोङो मोनफादों होननानै बुंनो हायो आरो समुस्थिनि गेजेरजों। मा गोरोन्थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि हान्जानि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारबाय थादों होननानै? गोरोन्थिया मुलुगा माने बयबो मोजांखौ हास्थायो बा आरो सबसे निउ गोदान माबाखौ हास्थायो। जों मिन्थियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो। दा बे हिसाबै गोदान हिसाबै आरो जेरावहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि जोङो सोलिदों आरो सान्थि भाबै गासै जाथियानो दिनैहाय थांनानै दं, बा बिजनेस मावनायनिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै फारफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मोजां। सबसे देरसिन आशिर्बादा जाहैबाय जोंहा सान्थि, आरो सान्थिनि गेजेरजों दिनै जों बयबो गावबागाव दिनैहाय मावनो मोनदों। बा जोङो सेंसन मोनाखैबाबो दा सोरबायाथ' बिजनेस मावनानै मोनजादों। बे परिबेसखौ जोङो दिनैहाय मोन्दांथिदों आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिया अनुभब खालामदों जे निस्सय बेबायदिनो जोङो सान्थियै थाबाय थानो जोङो मोजां मोनो आरो बेखौनो लुबैदों होननानै दिनै गोबां मानसिया ओंखारबोदों। जिसुआ समफ्रामारियाबो गोबां समाव बे जायगायावबो जयनिं खालामदों। जिसुआ समफ्रामारिखौथ' आं मिथिगौ, उन्दैनिफ्रायनो मिथिगौ। बिनि सायाव आं बुंनांगौआ माने लाइसिंसिंनि बाथ्रा जागोन। आं बेखौ बुङा। बे मा मावो मावा, ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों, बे गावनि खोथा। खिन्थु सैथोथाया मा, मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया, गावहा मा खालामो खालामबाय थादों। आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। नुदों माब्लाबा माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों। माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा। बेयो गावनि बेक्तिगत खोथा। बेखौ माने मा होननांगौ जाखो, आं बुंथ'वा, बेफोरखौ बुंनांगौबो गैया। थारमाने आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन। थ' बेखौ कमेन्ट आं होला, सोङाबाबो मोजां आरो। धन्यबाद। थेंक इउ सार। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।